channel Zapriya जों दिनै माइ गायगोन फुजा लाहाराव जाहा दिनै मा होनो हाल जांख्रा हाल जांख्रा जागोन बिसा फुजा लाहा दिनै ओमफ्राय जोङो दिनै माइ गायगोन ओमफ्राय जि माबायदि इन्जय खालामो ओमफ्राय गायो बेखौ नायलांदो जों गायगोन दिनै आयो मारो टाइमा खातताल'सो जादों थोगोन ना जोंहानि आदैया नै दा ना मोनसोदो नै दा बाजि सानै बाल्थिंसे मोनखाबाय नाया सिन्था गैला गाबोननि थाखायबो जाबाय तिताल हाय बै बेजा बाबा फादार जाग्रोगोन आरोना रुवानिफोर फैग्रोआखै जोङो फैग्रोबाय जों गायग्रोनोसै न'निफोरा खामानि दोङो ना दायो बेनिखाय फुजा होनानै गायनोसै आरो आय उना नामा लिले iya itu mas ki mas naki ba taso itu ki bustu sing mas niki dini sesandung dong numele beterbe iman riba kali oka masa ke Maya, ki kabar? Ma kabar? Pura dong beda ese. Sengani alasi samrani frefide itu gezar. Dokna kenal lebih ni ke? Icina lah. Bicara cinggol sir menang belawan sampai. Cina mama. Sekali dikasih ambil. Cina bicang mana? Ruaniforan fैजोबाखै बे जोंहानि दुब्लि बे जोंहानि बारि बे जोंहानि औवा बाजै जोंहानि माइ गायगोन बाजै माइ गायनो फैदो माइ मैगं जाना फैखो ओइ नैबे मिसिं बाजै हाय एन बाजै हाय नै दा माइ गायगासिनो आदै मोना बे मालि गंनाया मालि बे आदै बेबो आदै ओइ नै दै लांगासिनो जोङो दा जि गरमखा दिनै बाब्रे मा जागोन मिथिया दैया रोगाखौनो हानाय नङा जानि नङा बे ओमफ्राय निथिंना गोजानथार दुब्लिया जाहानिया माने बारा एसेबां गोजान नङा आरो मालायनि बायदि मालायफोरनिया बिराद गोजान जायोना हा र' नोंखौ बाननै ओइ नै जाहा बिनानावाबो माइ गायनायनि फिसाया आयौ दिनै इसोरनि अननायाव अखा हानांगौमोनलै अखा माने दोमैलुल' जाबाय थानांगौमोन सानदुं दुङामोन देन्जार खस्थ' दानो साना जोंनो बाजै आयं बे बांद्राय माइ गायबायसो ना मोनदों ना आयं प्रि एक्ट्रिस माइ एक्ट्रिस बाजै आयं आबै बाजै आदैमोन मिसिं बाजै नैबे आदा मिसिं लाहानि आदा आइ बे बिमा आदै बाजै मालांखोलै आं गय खरलाय आं बोखांसै जा स्पिड गायखादो पुरा फाइनालि गायखांजोबसिगोन
थैजोब्बाय बाजैमोना फैयाखै फैनाया बिराद सान्दुं गोसा बाबा दिनै थैख्रांसिगोनलाय दसे गायना थांबाय जोंबो जोबदो दे जल्दि होदो गैलिया जोंनाव संसार गायनांगौ Ayo, sekarang coba. Halang nih, puja. Puja tuh. Puja. Ada sana madu buah ayo motor sampai kamu sisi coba gila nơi sao không vậy ra vậy bác gì cứ trong mình bà lưng khờ hàng मानसिफोरा इथिं बावगारबाय आं बिदि होनलानो बे गायदे बिमा दैमु बिमा बाब